खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दावगालां दावगालां। खन्थाइखौ लिरदों बिक्रम दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दावगालां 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 गोनोखोनि बे सोरां लामाजों। दावगालां दावगालां जिउनि बे सोरां लामाजों। खोमसि फोथायनायखौ नागारनानै, जौ जुवाखौ नागारनानै, हारि राव थुनलाइ समाजखौ गोरबोजों नाजावनानै आवगायलांदो सिगांथिं। गोग्गो सोलोंथाइ लानानै गोग्गो समाज दानो। गोदान मुगानि इसाराजों हारिनि मुं आरो मान लाखिनो। बादायारि बिगियान मुगायाव देरहासार जानो। हारिखौ गेरेमसा माहारि दानो। हारिखौ बुहुमाव सिनायथि होलांनो। एसेनोसै, गोजोन्थों।